Mana bizi neng mana bizi amle ukuci malah bulu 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 bulu. Hey guys, good morning. Nah, yang dinai nongtangmoni sigaw moनसे गोदान vlog lana फैलायबाय. जोंहा गुथाल मुभि जागासिनो दं. गुथाल मुभिनि शुटिं. दिनै लास्ट डे शुटिंआ. दिनै जोबगोन बायदि आरोना सिगांबो जायै ओमफ्राय दा नै आंखौ जोंना मेकआप आर्टिस्ट बिथां मेडियन फंबाया आंखौ दाफबगासिनो माने ओरैबायदि दाफबो मासथिन मोनसेबो दाखौनो दोना दाफबला जोबो गोसोमखौनो गुफुर खालामलाबायो नायलांबाय था लोगो दं मनालिसा हाखवारि मनालिसा हाजोवारि ओरै बिग्राय सालथे दं ओमफ्राय ओरै नै नोंथाङा नायनो हागोन जोंना दिनै लकेसना नै बाहाय मोनसे प्राइभेट माबा पार्क दं बलामगुरियाव प्राइभेट पार्क माने बेयो मालाय न'नि नै बै बिल्डिंनि मालाय न'नि मा होनोमोनलाय बेखौ प्राइभेट प्रपार्टि बेयाव जों दिनै शुटिं लाफैदों नै जोंना ओरैहाय फैजोब्बाय माखासे आर्टिस्टफ्रा नैबे जोंना नै डाइरेक्टर सारा बेनो बिथाङा माइकेल मुसाहारि जोंनि सिनेमानि डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार स्ट'रि राइटार बिथाङानो बिथांनि बिथोनावनो दिनै शुटिंआ जोबथा लामायाव फैबाय नायदो लोगोफोर शुटिंआ बिराद मोजां जागोन माबायदि जागोन फोरमायलाय सिनेमाया औ सिंग्रा थरसे मोदाम नुगोन आरोखि मा नुगोन सिंग्रा थरसे मोदामबाय थागोन सिंग्रा थरसे शुटिंआ बरिया जागोन माने ओरैबायदि माने कमेडि सिनेमा कमेडियैनो माबा जोंना बेवहाय मोनसे मा होनो बेखौ मसाला दं आरोना कमेडिबाबो जानला मोनला कमेडि नङा एकदम बरिया बेवहाय आंनि एक्टिं होनायखौबो नुनो मोनगोन आरो जोंहा ओरै बिग्राय लिड रलाव बिथाङा दङ बिनि एक्टिंखौबो नुनो मोनगोन लोगोसे मनालिसा स' नायनो थाखाय नोंथांमोना रेडि जादो जा सेप्तेम्बर माबा नभेम्बर ना सेप्तेम्बराव होगोन ना नभेम्बर नामा जोंबो दाउट दं माने दाउट दं माने गावनो दाउट दं नै होमबा पाब्लिकबाथ' उनाव दाउट थासिगोन सिरियासलि मा होनोमोनलाय नोंथांमोना नायनाय नेबाय था आं दा ब्लगाव माखासे बुस्थुफोरखौ नोंथांमोन देखायबावगोन वाट्सएपआव सिनेमाखौ वाट्सएपआव हरगोन नै सिनेमाखौ नायलांबाय था रायजोफोर सिनेमानि डिअपि बिथाङा बेनो नोंथाङा बे सिनेमायाव खेबनानै माबायदि मोनदों माने बोथोरखौ बिराद गोजोननाय मोनदों माने बोथोरा जोंजों हेफाजाब दं बहुत नै बार खोलो खोलो हा बिराद गुसु खोनाया जों माने गोलोमाबो फेना जायखिया लाबो नों माखौ लाबो नै बे बिथाङा जाहैबाय जोंना बे बिथाङानो जोंना प्रडिउसारा बेनो थाग्राया मालदारिया नाथाय बियो जोंखौ रसा फोनाङो औ नंगौआनो बिथाङा सिनेमा खालामनानै जोंखौ रसा फोनाङो Monalisa, hey, Monalisa, मोखां गाज्रि माबेलाय मा जाखो बाय माथो बिदिनो ओंखार नुदों दाखालि माथो दाखालि बिदिनो गुवार ओंखारो माथो आयौ एफा गिदिर हाबो बोरो बुधबां गैया दा सोगासिनो ए हाब्बाय दे ओमफ्राय नैबे बायबायबा मा खालामदों बेखौ माबा आं कन्टिनिटि गोनां बेयावनो मानसिफ्रा होनगोन मिथिबायना मा बेखौ मा खालामनो मिथिगौ नोङो बेखौहाय मोनसे शट लानायाव ओरै खालामनायाव गलांनाय खालामदो माने डाइरेक्ट फिउ गाहरनाय होमबानो जागोन बिथाङानो एक्ट्रेसा मेना सिग्रेटसानना हानलायबावो राइट कर्स साला नोंरा नोंसो फैनायदों बेयाव माबासो दं आंनि सनासो दं सना रुफा दंजोबो बेयाव आंनि दाउथाना खावनो गोसो जागोन दे बे सिगारेटखौ गाज्रि इमान दामि सनाया दि बाव दं गोदाव बे जाहैबाय आंनि माइन्ड आंनि आइडिया मिथिबाय दा जानला मोनलासो गलासो ए बादा किसुना ओंखाम जाबाय नोङो जायाखै आयौ गुलि मोनो ओंखाम जाबाय मा नांगौ फै मनालिसाजों सेल्फि लानो फै मना मना नोंजों सेल्फि लानो नै माबाया हिर'आ ओइ जावग्रा हाजावाखै दिनै हाजावाखै जावदोंमोन ओमफ्राय दहाय एसे आथिङाव बौदों ओंखायनो जावथ'वाखै बेसे बुरजा जावखो एसे गोथौयैनो जावबाय
मा नोंखौ नेनाय सोर नेनो नोंखौ नोंसोरबो बुङो नेदों होननानै ओमफ्राय हनै सुटिंआनो एक्सप'नानो जाजेना जोंथ' नेयाखै नोंसो फैदों लेंहरनायखाय नंगौ नुवा दा नेनायाव नेयै नेनांनायबा बोरै जानांगौ जाखो बोथोराबो बिराद मोजां सान्दुंबो गैया बार खोलो खोलो अखाबो गैया बिदियाव शुटिं लानो बिराद मजा मोनो जों शुटिंखौ लालांसै नोंथांमोना नायलांबाय था देखायलांबाय थागोन आरो गुथाल मुभिखौ नायनो दाबाव जेराव आं नोंथांमोननो माबा सोरजों कन्टेक्ट खालामनांगौ सोरजों कन्टेक्ट खालामना आंनाव सोंहरबा मोनगोन सोरबा मुभिखौ लांनो देखायनोब्ला स' आंनाव कल खालामबानो मोनगोन कन्टेक्टखौ स' नोंथांमोना नायलांबाय था गुथाल मुभि गुथाल बायदि गुथाल जालांगोन dialog ya na. Bila, cagar bang je. Sudah salah gistinga. Mak kalam dah nung. Mana mesti dang jalan baik nung. Apa sih? Mana gua ande. Gua ande. Gua ande. जानायखौबा राननानै जानो रोङा बिसोर सोरनि आवाज बे लाजिया नों बिदि मालायनिखौ सेनानै जानो ओइ राननानै जा मा नोंसोर बिदि नै बेफोरबायदि जाबाय नामा नोंसोर रानना जानो रोङि माबा मना हनै खावबाय मेथाइ सिखाव नुखायो मानसिखौ दखानाव ताला देखावना खावग्रा बेलेगनोबा जाहोनो हायो मालाय लाबोखौ लाबोग्राना जोंखौ सेफिननो ओइ केमेरा रेडि खालामद' रेडि जाबाय जोंना नै आयु माथो केमेरा नायदावनानैसो दं नै अख्राङावसो दंहैयो नों होनाया जेबो लाबोजासै रलखौनो होनबावदों जाम्बालै जानायाव नालाय हाथायफ्रा हासिनिसो जाम्बालै हनै नों जाम्बा जाबाय बे मानसिया मा जाम्बा नङा मोजां गार्डेन बानायना दोनदों रायजोफोरनो बरिया ओरैबो नै बिराद मोजां साजायनाय बरियाखा ओरै न'आबो बिराद मोजां साइसथार नायनो हागोन रायजोफोर मानि स्माइललै मानि स्माइल डायलग होबाय थागासिनो हनै मानो no way it's my property gunda be gunda gunda sinemani gunda sinemani gunda biyo villain ओरै खेबद' केमेरा गोदाव सोराव केमेरा गंनै लालायनानै जायाग्रा थाब खेब नोंथांनि रुला मा दे देलाय ओरै मोखां देखायलाय नोंथांखौ ड्रेसजों आखाइनि माबाजों फालि खानायजों गन्थंनि सनाजों बहुत माने मा होनबावनो बुंनो थाङोब्ला औ ओमफ्राय बे सालायखौ माबानानै ओरै ओरै सोमावनाय थानाय नुदों आं आच्छा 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 नोंथाङा जाम्बालै मैथाजों अमाजों जायो जाम्बा जाम्बा माबा मोनबोगौमोन बर' बाजाराव दाबो मोनो लायफिनबाय
बे मा थाखा दं नामा इयाव मा बेयाव सिलायजोब थाखा ओरैबादि गावफ्लंजोबगोन ना पेनिटि बेगाव जाखायो दा Oh my god बेजों लोगोसे थाखायानो थाखा आरो दंबावोसो थाखाय फैसा थाखा मा थायो मा थाया ने आच्छा नोंथाङा ओइ नाथारखौ केमेरामेनखौ गावबालाय बोरै केमेरामेना मा जानांगौ जाखो गावनाया मालाय मोजाङाव गावो फाग्ला होनबा बेफोरखौनो मिथिगोन आरो ना अके दानि सिना आरो ना दा जागोन सिना आच्छा बेनो आरो औ बेथ' बे जाबाय ओमफ्राय बिथां बिसोरखौ लाजाया दा ओंखायनो थाफालाबायबाय साइडआव हनै आयु एफा दामि बुस्थुआ बोरै जानांगौलै ओइ पुलिस फैबा बोरैबा जागोनलै जल्दि जल्दि गथ'सरा फटा मिटार बायनायखौ जानला मोनला दाखालामलै सिलाय गरममोन नामा हमजां मा बेखौ बेसेबां लाबोदों जोंसो मिथिगौ